3 तारिख 2 मास 2021 ini बुधबार नि सालो सिनि महाराजा नि बिसिंतै खलाय जों सिनि ग्रैसारपनो सिपमावरि कुतुं बागनानि हनै दिनै जों जरा मानखा ताइ कपाल काहाम दैबो जों गामि गामि थाङैनाय सिनि ग्रैसारपनो रि कुतुं ताइ चामुं नमुं जों बागनानि बागै जों तयर दङ तागबो ताइ बरबो तंथुकजाक जोंबो तंथुकजाक सिनि महाराजानि बिसिंतै खलाय जों दैबो फानमानो ताइ बसखाङो जों थानसानि लामाव सिनि पिप्रामो थानायगै सिनि बग्रानि लामाव जों थानसा खलायनाय देव नायथके सिनि जत ताखुक ताइ बुथुमनो जों बागै माननि बागै ताइ बाग थानिबो जोंनो सुबानानि बागै अ तिरबो हास्तिनि अ हायुंनि जत बरनो कयो हामबाय दिनै जों जागा फायनाय सब बजार गासैयाव फायनाय सब पारवा कमल बागलायखा कमल बागलाय माने जों हयতো 37 परिबारनो बाखाना थाकिसा लिस्ट दंख बरफ फेबियान दंख जों अराय 150 परिबारनि लिस्ट नामानि बरफ फेबियानि बागैनाय जों 3 कमल बारा दंख